लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ मोनसेबाव बरायबावनाय जाबाय दायो दाखा जोमै सावथुननि शुटिंखौ बेखेवसिगोन एबा स्टार्ट खालामनाय जासिगोन बिनिनो दा हम जयग सावनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ गोसोना लाबानो जाबाय जोंहा नै सोरांमोन दङ मोनालिसा आरो मोजां मोजां आर्टिस्टफोरबो दं बाव आसा खालामबाय शुटिंआ जोंना दिनैनिफ्राय जागायजेननायावहाय मोजाङै साक्सेस जाहैथों इसोरनियाव बेखौनो आरज गाबो आरो बयबो रायजो राजाफ्रा अनसायबायबो थाखायो नालाय आरो बयखौबो बेनोसै आरो मा होनबावनो नों अनसायबाय था नायलांबाय था सिनेमाखौ जोङो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बेबादिनो इन्टारटेन खालामलांबाय थानो आरो हारिखौ बेबादिनो जेसे हायो जौगाहोलांबाय थानो जेसे हायो नाजानोसै आरो जयग'खौ दासो थांबाय फुजा जाना सारा होनखांबाय दा ओमफ्राय नोंबो होनदों दा नों अम नम बुंगोन ना होनाखै मानाव आदसा ओमफ्राय नोंथाङा फुजा जानानै माबायदि मोनखो गोसोखौ मेंनाय मोनदों ओमफ्राय सान्थि मोनदों